Rei sangni khamni sadaba Rei sangni Tunai lagi pada yang isi rodong wah, ada fungja, kan ini kau kena buat lagi sampai ada lagi mana, kesentuh, infra ada. Lallari lalla lallari lalla lallari lalla lallari lalla lallari lalla lallari lalla. Hey guys, dini ni vlog मोनसे माने बहुत स्पेशल vlog जाने लोगोफोर माने दिनै नोंथांमोन देखायनो लोगोफोर मोनसे गान मोनसेखौ मारै रेकर्ड खालामनाय जायो लोगोफोर माने आं दिनै निता आब'जों जोंनि नितामनि सिंगारजों थांफागोन रेकर्डिंआव गान रेकर्डिं खालामगोन बिथाङाबो ओमफ्राय जा आब'निबो मोनसे गान रेकर्डिं दङ आरोना स' बेयाव थाङो लोगोफोर स' नोंथांमोना मोननैसो बुस्थु मिथिगोन आरोना दिनैनि vlog लोगोफोर स' भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय स' दायो जों नै थांनो ओंखारबाय हेल' लोमखाम मानसि बोखारब्रा मा सिनायगोन ना नितामनि होनना ओमफ्राय दिनै मा गान दोङो बैसागो मर्दान माने बिथाङा दिनै मोनथाम गान रेकर्डिं खालामगोन ओमफ्राय जाबोनो थाखाय मोनसे गाइड होगोन आरोना स' दायो सिदा लोगो हमसै गाइस महा पुरा स्टुडिअ चलो नै लोगोफोर दायो सफैबाय स्टुडिअ माने लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम थाखाय हाबसै आरोना स्टुडिअ मारै गान खनो मारै खालामना मारै मा जायो सिङाव माने गासिबो लोगोफोर देखायजोबगोन ओमफ्राय नै लोगोफोर दा गेट खुलिबाय सोर फुंजा आदा माने आं गावखौनो दिनै बडि लाकि आरो लाकि सानदों आरो दिनै फुंजा आदाखौ दिनै लोगो मोनदों स्टुडिअ थ' दायो जुथा खुलिबाय ओमफ्राय दायो हाबलांसै लोगोफोर दायो सफैबाय दायो हाबैनोसै स्टुडिअ फार्स्ट टाइम थ' गाइस आइ एम भेरि एक्साइटेड Looking for first time studio नुदों लाइफआव ओमफ्राय नै आब' ज'आ दङ इदि ओमफ्राय नै लोगोफोर दायो जोंनि दसे उनावनो जोंनि रेकर्डिंआ स्टार्ट जासिगोन माने दायो जाबाय लोगोफोरनि जाबाय ओमफ्राय नै दायो लोगोफोर नितामनि आब'आ पुरा रोजाबनायाव बेस्थ' जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर दायो आङो फुंजा आदानियाव मोननैसो बाथ्रा सोंनो नागिरदों माने फुंजा आदाया मा प्रजेक्ट लागासिनो नैबे बैसागोआव माने बिनि सोमोन्दै एसे नै लोगोफोर दायो आंनि सेराव दङ आदा फुंजा आं दिनै गावखौनो बहुत लाकि सानबाय आरोना आदाखौ लोगो मोननो गोजोन्थों ओमफ्राय आदाया माबा मोनसे प्रजेक्टनि थाखाय फैदों नामा औ दायो बर्थमान आङो मोनसे रिभलिउसनारि मिउजिक सानजारि नोगोरनिफ्राय जोंनि BKWCनि शिब सारनि माखासे मेथाइ खम बानायगासिनो दं अमरबिटानि स्टुडिअ'आव दिनै आंनि लास्ट भइस डाबिं दङ बेखौ जोबब्ला आंनि प्रजेक्टआ जोबथ'सिगोन आरो बैसागोफोरनि माबा मोनसे दङ नामा बर्थमानाव आङो बैसागुखौ सिन्था खालामगासिनो दङ नाथाय दासिम टेक खालामनाय जायाखै जागोन आरो बे साननैसोनि उनाव जागोन थ' गाइस खोनाबायना आदाया मा बुंखो माने नै बोसोराव आदानि गोदान बैसागु गानबो फैनो हानाय आरो लोगोफोर ओमफ्राय आं खोन्थानो बावगारदों आरोना नैबे जादों स्टुडिअ'आ जादों अमरदानि स्टुडिअ जागाजों टंला आबसु अफिसनि खाथियाव लोगोफोर स' माने बडि फेमास मोनसे स्टुडिअ बे लोगोफोर माने बर'नि 40-50% बर' सङानो माने बेयाव स्टुडिअ'आव शुट जाफ्रामोबा बारा फुल जाया आरोना माने थ' लोगोफोर नुबायना स्टुडिअ'आव बोरै माने बिदिनो गानखौ रेकर्ड खालामनाय जायो आरोना माने सिंगारा उननि मोनसे चेम्बाराव थानासो गानखौ रोजाबना हरो माने आरो नैयाव माने लेपटप कम्पिउटारजों पुरा मेनेज खालामो आरोना मिउजिक होना लोगोफोर ओमफ्राय उनाव सिंगारा बोरै गानखौ रोजाबो माने मायाव रोजाबो माने मारै माने गासैखौबो देखायगासिनो लोगोफोर जोबजासे नायबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय हाबलांगासिनो बै सिंगार थानाय जायगाथिं माने आबौ माने माथो रोजाबगासिनो बिदि हाबलांसै लोगोफोरा वाव गाइस वाव माने लोगोफोर बेनो आरोना मेना माने बेयाव मोननै बहुत दामि माइक्र'फन दङ बेयावनो लोगोफोर सिंगारफोरा गान रोजाबो नै जोंनिया सिंगारा थ' लोगोफोर बे जागायावनो बर'नि गोबां हिट माने बर' सं हिट जाबा माने सुट जालांबाय ओमफ्राय दा खनना बोरै नाङो दिनै गाना मोनथाममोन ना ओमफ्राय बैसागोनि हिटआ ओमफ्राय एसे क्लिपफोर होनो हागोन नामा दा रोजाबनायनि आरो टुक्रासे आरो Rei sangni khamni sadaba Rei sangni sifungni denkha Rei sangni serzani denkha Rei sangni zotha sapkring ring naya थ' गाइस नैबे जादों मेन स्पिकारा लोगोफोर ओमफ्राय नैबे जायगायाव बेलेगनिफ्राय जेबो साउन्ड हाबा लोगोफोर मिउजिकनि बाहेरा माने सिंगारा लागोन खोमायाव हेडफन माने हेडफनाव मिउजिकजों लोगोसे ट्रेकआव रोजाबलांनांगोन आरोना सिंगारा ओमफ्राय बेलेग साउन्ड जेबो हाबखाया आरोना
guys दायो नितामनि आबौआ गान रोजाबसिगोन माने लोगोफोर नायदो माने नोंथांमोनथ' गानखौ रेकर्डिं जानायनि उनावसो खोनाय नङा होमबा स' दिनै रेकर्डिंआ बोरै जायो माने बोरै खालामो बेखौ नाय आरोना लोगोफोर माने नायदो आरोना लोगोफोर मोजाङै गोसो होना नोंनि थायनाय मेगनजों रायदाव फैनाय फाव नोंनि माने लोगोफोर सरि आरोना गानखौ पुरा खिथिजोबनो हानाय नङा मानोना प्रडाक्सना बेलेग लिखिना गासिबो माने एसे प्राइभेटखौ लुगैयो नङा होमबा थ' गाइस दायो जोंनिया जोब्बाय जोंनिया रेकर्डिंआ नैबेनो लास्ट ओमफ्राय दायो जों थांनोसै ओमफ्राय माबा मोनसे जाहैनोसै आरोना टंला टाउनाव नङा होमबा लोगोफोर गाइस दायो जोंनि पक'रा जानो हाबबाय मोनसे रेस्टुरेन्ट ओमफ्राय दायो जानोसै पक'राजों लोगोसे कफि लोंनोसै न'आव होनबा नै दायो सफैबाय न'आव ओमफ्राय नै गोलोमजोब्बाय आरोना जों ख्लाबजोब्बाय माने दासो सफैखादों लोगोफोर माने गारि सोखाबाय ओमफ्राय डाइरेक्ट भिडिअ बनायखाबाय आरो लोगोफोर गाइस बेनि थाखाय भिडिअखौ एसे कमेन्ट खालामना खोन्थादो नङा होमबाथ' एसे देखायबाय आरोना गानखौ बोरै रेकर्ड खालामो माने स्टुडिअ'आव बोरै सिङाव मा जायो माने एसे देखायबाय लोगोफोर माने स' एसे भिडिअखौ एसेयाव मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायगासिनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय लोगोफोर अके स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे नेक्स्ट माने बहुत धामाका ब्लग फैगासिनो लोगोफोर स' नेनानै थाबानो जाबाय स' स्टे टिउन गाइस स' जाय गोदान नायगासिनो लोगोफोर स' प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे लोगोफोर अके स' दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ गाइस लाभ इउ अल बाय बाय